बांला लाफैनाय गेजेरजों मा बुंनो सानो? गसाइगाव बिएड कलेजाव जेनाखि स्टुडेन्टसफोरनि एनुवेल उइक खुंदों बेवहाय बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो स्टुडेन्टसफोरजों जेनाखि आंनि गावनि एक्सपिरियेन्स आरो फिउचाराव जों बोरै मावलायनांगौ बा स्टुडेन्टस लाइफखौ जोङो मोजाङै बोरै बारग'होनांगौ बेजों लोगोसे जोंनि समाजाव जोंहा मा दायित्व दं बिनि सोमोन्दै गोबां गुवारै बिथांमोननो सावरायलायनाय जादों आरो आसा खालामो बिथांमोननि जिउआ फिउचाराव फैबाय थानाय समाव मोनसे जाफुंसार जिउ जागोन साफ्रोमबोनिबो जिउआ आरो आङो खनसे जेनाखि गसाइगाव बिएड कलेजा 30 बोसोर कमप्लिट जाबाय बिनिबो आङो प्रिन्सिपाल डक्टर अजित बर' सारजों लोगोसे गासैबो गसाइगाव बिएड कलेजनि फ्रेटारनिटि गासैबो मेम्बार बिथांमोननो आङो साबायखर बावदों। जेनाखि एनुवेल उइक बे एनुवेल उइकआव जोङो प्राइज मोननो थाखायल' पार्टिसिपेट खालामनो नाङा जोंनि फरायसालिफ्राव गोबां बुरजा बुरजा स्टुडेन्टस थायो नाथाय जोङो बेफ्राव पार्टिसिपेसनखौ खोब खम नुनो मोनो नाथाय बेफोरबायदि नङा जोङो पार्टिसिपेटखौ खालामनांगौ मेडेल मोननो थाखायल' नङा बे एनुवेल स्पर्ट्सआव पार्टिसिपेसन खालामोबा गावनि गासैबो बिथिङाव जेनाखि जौगाथाय जोङो बेखौ मोननो हायो मोनसे एक्सपिरियेन्स आरो मोनसे मेम'रि हिसाबैबो बियो जानानै थायो दा बिनि थाखायनो जोङो बेफोर जेनाखि सुबिदा बेफोर जोंनि खाबु जोङो बेफोरखौ लानांगौ आरो जोङो बिनि गोजानाव थानो नाङा दा साफ्रोमबो फरायसा फरायसुलि बिथांमोनहा बेफोरबायदि जेनाखि कलेजनि एनुवेल उइक बा एनुवेल स्पर्ट्स उइक जायो बेफ्राव दोलै नोगोरै बाहागो लालायनांगौ। जाफुंसार जानांगौबा आङो बेखौनो बुंबाय थादों कि सिगाङावनो गावनि सायाव गावखौनो फोथायनायखौ लाग्रोनांगोन आरो गोग्गोम मोनसे फोथायनायजों लोगोसे नांथाब नाजानाय जोङो बेखौ दोननांगोन अब्लानो बुहुमाव जेखि प्रब्लेम बा जेखि डिफिकाल्टिस फैया मानो जोङो बेखौ बारलांनो हायो आरो जोङो जिबनाव जाफुंसार जानो हायो।